Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा फाइनली गोदान साख्रि MTS आरो हाबालदार पोस्टआव SSC निफ्राय ओंखारबाय जेराव पोस्टआ 8000 नि बारा दङ। सो बेयाव हौवासाफोर हिनजावसाफोर गोबां नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायनोखि नोंथांमोना एलिजिबल जायो। दा जोंहा एलिजिबल जानाय बेसेबां फरायनो नांगौ जों डिटेल्सखौ नायनोसै एन्ड बेनिफ्राय माबादि क्राइटेरिया एक्सट्रा मा नांगौ जों बेखौबो नायनोसै। दा जाय नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला। जेब्लायबो सरकारि साख्रिनि सायाव लोगोसे सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना अपडेट मोननो हागोन। दा जोङो गोबाव खालामा जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेशन। दा नोंथांमोना जेब्ला अफिसियेल साइटआव फैगोन अब्ला बेबादि मोनगोन बेनिफ्राय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव। स' बेयाव फैनाय लोगो लोगो जों मोनसे गोदान नटिस मोनो आरो बे नटिसआव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ। दा जों बे नटिसआव क्लिक खालामनाय लोगो लोगो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायजोब भिडिअखौ अब्लासो बुजिगोन नङाबा गासै भिडिअ स्किप खालामो बेयावनो आन्दायो डाइरेक्ट कमेन्ट्स खालामग्रोयो नोंथांमोना नायग्रोजोब अब्लासो मिथिगोन। दा बेनि एप्लाइ जागायबाय आरो बेनि लास्ट डेटआ 31 जुलाइसिम दङ। बेनिफ्राय जोंनिया एग्जाम फिस नाङा ST हिसाबै बेनिफ्राय देन बेयाव एग्जामा जागोन बेनो जाबाय अक्ट'बर आरो नभेम्बराव अनलाइन एग्जाम जागोन गुवाहाटीआव जागोन तेजपुरावबो जागोन जेराव गोसो दङ बेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेनिफ्राय भेकेन्सिखौ जों नायनोसै भेकेन्सिया मोननै रोखोमनि फैदों बेनो जाबाय मोनसे MTS आरो मोनसे जाबाय हाबालदार पोस्टआव। स' बेखायनो जों भेकेन्सिखौ गावगाबागाव पोस्टआव नायोबा नोंथांमोना बेबायदि मोनदों बेनो जाबाय जायफ्रा MTS पोस्टआव एप्लाइ खालामगोन बेनो जाबाय 4887 भेकेन्सि दङ बेयाव नोंथांमोना नायनो हागोन। स' बेनिफ्राय हाबालदार पोस्टआव नोंथांमोना मोनदों 3439 भेकेन्सिस जेराव बेयाव अल इन्डिया काट अफ थांगोन। दा बे पोस्टआव एक्सट्रा काट अफ लांगोन जेरै रिजार्भेसन दंखायो ST SC OBC जेनेरेल बेबायदि हिसाबै काट अफ लानाय जायो। देन फैबाय जों दानिया माखासे एग्जामनि प्रसेसखौ नायनोसै बेनिफ्राय बैसोखौबो नायनोसै। दा बेयाव PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो गोबां कमेन्ट्स खालामो बेयाव एलिजिबल जागोन माने एप्लाइखौ खालामनो हागोन आरो। स' बेनिफ्राय फैबाय दायो जोंहा बैसो। दा बैसोआ मिनिमाम आरो मेक्सिमाम दङ बेनिफ्राय जोंहा एज रिलेक्सेसनबो दङ जों बेखौ नायनांगोन मानोना बैसोआ गोरोबलाया। दा जों गासैबो डिटेल्सखौ नायजोबासो जों बुजिगोन। दा बैसोखौ ओरैबायदि होन्दों जे मिनिमाम जुदि MTS पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामबा स' 18 इयार्स जानांगोन अके। दा 18 निफ्राय 25 इयार्स नोंथांमोना MTS पोस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। देन माखासे बैसोनि खोथा दङ बे बैसोखौ नायबानो जाबाय 18 निफ्राय 25 नर्मेलाव नाथाय जोंनि STआ गाहायाव दङ 5 इयार्स बारा अब्ला 30 इयार्ससिम जोङो बेयाव एलिजिबल जायो। दा बेनिखायनो माखासे बैसो डेटबो दङ बेखौ नायना ला बेनिफ्राय नोंथांमोना जास्ट लगइन खालामनाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हायो। स' बेनिफ्राय एप्लाइ जायाबा नट एलिजिबल देखायखागोन। दा नोंथांमोना जास्ट ट्राइ नायबानो जाबाय जायफ्रानोखि नोंथांमोना बैसोआ एसे बारा जाबाय। देन फैबाय नोंथांमोननि हाबालदार पोस्टआव बेयाव बैसोआ एसे बारा 18 निफ्राय 27 इयार्ससिम बे पोस्टआव एलिजिबल जागोन जुदि नोंथाङा हाबालदार पोस्टआव खालामनोबा प्लास जोंनि STआव 5 बोसोर बारायबावदो 27 निफ्राय 32 इयार्ससिम बे पोस्टआव हाबालदार पोस्टआव एलिजिबल जागोन। दानिया फैबाय एप्लाइ प्रसेस। दा बेयाव ओरैबायदि जाबाय दानि SSCआ माने चेन्ज जाबाय जे फट'खौ नोंथांमोना JPG आपल'ड खालामनो हाला डाइरेक्ट माने लाइभ फट' खेबनांगौ होमबासो बेयाव आपल'ड जागोन। थ' बेखौ नोंथांमोना मबाइलाव जास्ट केमेराखौ सिदा लाबानो जाबाय बेनिफ्राय लाइभ फट' नोंथांमोना आपल'ड खालामना हो बेनिफ्राय साइनखौ स्केन खालामनानै JPG एबा JPEG-आवनो जागोन 10 निफ्राय 20 KBसिम नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन बेयाव जागोन। लास्ट डेट 31 जुलाइसिम थागोन बेनिफ्राय एग्जाम फिसआ जोंनि STआ बेयाव नाङा। देन फैबाय जों दानि एग्जाम प्रसेस। दा एग्जाम दङ बेनिफ्राय फिजिकेल टेस्टबो दङ। दा बबेयाव दङ जों बेखौबो नायगोन नाथाय एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना नायग्रो नाम्बार 5 आव फैनानै। दा बेयाव दं इटानगर दङ डिब्रुगड़ दङ गुवाहाटी दङ आरो लोगोसे सिलचर जरहाट दङ बेनिफ्राय तेजपुरबो दङ। दा जेराव इन्टारेस्टेड मोनो खाथि जायो बेयावनो एग्जामखौ नोंथांमोना अनलाइन हिसाबै हैनो हागोन आरो बे एग्जाम लेंगुवेजआ हिन्दी आरो इंलिसजों जागोन जोंनिया नाथाय गुबुन हारिया गावसिनि माने एक्सट्रा रिजनेल लेंगुवेज दङ। बेनिफ्राय फैबाय एग्जामनि प्रसेस। दा एग्जामा SSCनिया MTSना एसे आलादा जायो बेनो जाबाय सेसन 1 आरो सेसन 2 थायो। दा बेखायनो सेसन 1आव रानदों बेनो जाबाय निउमेरिकेल बेनिफ्राय मेथामेटिकेल एबिलिटि दङ बेनिफ्राय रिजनिं दङ बा प्रब्लेम सल्भिं दङ। स' 20 कुइसन बेनिफ्राय 60 मार्क्स दङ माने मोनसे हाबानो 3 नाम्बार मोनो आरो बेनिफ्राय 45 मिनिट्स दङ फार्स्ट सेसन 1आवहाय आरो सेसन 1 जोबनाय लोगो लोगो माने सेसन 2आ जागायगोन बेनो जाबाय जेनेरेल एवारनेस दङ इंलिस दङ 25टा कुइसन दङ मोनसे साबजेक्टआव गासै 50 कुइसन बेनिफ्राय 75 मार्क्स दङ मोनसेयाव। थ' गासै नोंथांमोना माने मोनसे हाबानो 3 मार्क्स मोनगोन बेनिफ्राय नेगेटिभ मार्किंआ सेसन 1आव गैया नाथाय सेसन 2आवहाय नेगेटिभ दङ। स' बे सेसन 2आवहाय नेगेटिभ दङ बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे रं जाबानो 1 माइनास थांगोन आरो मोनसे हाबानो 3 नाम्बार मोनगोन बे होनायनिफ्राय। देन नोंथांमोना बेखौ बुजिबाय।
बेनिफ्राय एग्जामनि सिलेबास होखाबाय बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो नङाबा PDF फाइलखौहाय डिसक्रिप्शनाव दङ लिंकआ बेनिफ्राय डाउनलड खालामना लाबानो जाबाय A to Z नायबानो जाबाय इंलिसाव मा फैगोन बा नोंथांमोननि जिकेआव मा फैगोन बा रिजनिंआव मा फैगोन गासैबो लिरनाय दंखाजोबो थ' बेखौ नोंथांमोना ट्राइ खालामबाय था जाहाथे एग्जामखौ पास खालामनो हायो बेनिफ्राय फैबाय फिजिकेल टेस्टआ अनलि हाबलदार पस्टआव दङ MTSआव गैया थ' बेनो जाबाय थाबायनायसो 1600 मिटार्स थाबायनांगोन 15 मिनिट्सआव हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा थाबायनांगोन 1 km नोंथांमोना थाबायनांगन 20 मिनिट्सआव बे जाबाय अनलि हाबलदार पस्टनि थाखाय नोंथांमोना थाबायनांगन नाथाय MTSआव डाइरेक्ट काट अफ थांनानै साख्रि दा जोंनि हौवाफोरनि हाइटआ 157.5 बाट जोंनि STआव 152 आवनो नोंथांमोना बेयाव इलिजिबल जागोन एन्ड एक्सपेक्ट खालामा चेस्टआ 81 सेन्टिमिटार जाहैनांगोन एसे रेहाय मोनगोन जोंनि ST हिसाबै स' हिन्जावफोरा 150 आवनो जागोन हाइटआ जोंनि ST हिसाबै बेनिफ्राय 48 kg बेबादि मिनिमाम दङ दा बेनो आरो नोंथांमोननि प्रसेसआ दा SSC MTSआव जायनोखि नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनो एग्जाम होयोबा बेनिफ्राय ID प्रुफ मोनसे लांबा आधार कार्ड पेन कार्ड बा भटार कार्ड बा ड्राइभिं लाइसेन्स जि दङ बेखौनो लांनो हागोन स' एग्जामाव मिनिमाम क्वालिफाइडनि पार्सेन्टआ ओरैबायदि 20% नोंथांमोना मोननाय जाथारनांगोन आरो अके टटेल मार्क्सनिफ्राय 180 निफ्राय 20% मोनोबा नोंथांमोना बेबायदि क्वालिफाइड जाहैनांगोन दा बेनोमोन SSC MTSनि 8300नि बारा भेकेन्सिस नोंथांमोननि जायनोखि नोंथांमोना इलिजिबल जाबाय एप्लाइ खालामदो 10 फार्स्टनिफ्राय आप टु नोंथांमोना डिग्री फार्स्ट जि दङ एप्लाइ खालामनांगोन नाथाय 10 फार्स्टआ मिनिमाम जाथारनांगोन आरो SSC कनस्टेबल रिजाल्ट फैगासिनो थाबैनो रिलिज जासिगोन आरो जेब्ला जायो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन